खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायथिजों बडलेण्ड खौराङाव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ऋतुराज बसुमतारिया देग्लाय 2018 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय। बाक्सानि गरेसराव उदखारि हानजानि धोन दाबि। मेघालयआव गार'फोरा आलादा गार'लेण्ड दाबिदों। उदालगुरि हरिसिंगायाव जानो गोनां मडेल कलेजखौ राजखान्थिगिरिफोरा गुबुन जायगायाव जायगा स्लाय होनो नागिरनायनि हेंथायै बिजोंनि गेजेरजों बिबुंथि होदों जायगानि मेलेमजिबि सुबुंफोरा। गोरोन्थि भट होग्रा फारिलाइनि थाखाय आसामनि पन्चायत बिसाखाथियाव गोबां भट होनो थांनायफोरा भट होनो मोनैनि अजद। गलाघाट भट होग्रा मिरुआव पुलिसनि गुलि। नगाव जिल्लानि दहरामपुरआव पन्चायत भटखौ बयकट खालामदों। फैगौ 25 दिसेम्बराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आसामनि बगिबिल दालांखौ बेखेवगोन। देग्लायनि 2018 आरो 19 बोसोरनि पन्चायत बिसायख'थिनि भट होनाया बायदि बायदि जायगायाव मैया 5 दिसेम्बराव जानानै थांबाय। फैगौ 9 दिसेम्बर 2018 खालाराव अन्नाय सावथुनखौ मुम्बाइआव दिन्थिफुंसिगोन। क'क्राझार जिल्लानि बिसमुरियाव बेरे फिसिनायनि सायाव सांग्रांथियारि मेल। दानिया फैदो आबुं रादाबाव। ऋतुराज बसुमतारिया देग्लायनि 2018 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दोंसेल' लामा बिजाबनि थाखाय बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा 1963 मायथाइनि 20 अक्ट'बर खालाराव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिमानि मुङा खनस्रि बसुमतारी आरो बिफानि मुङा हलिराम बसुमतारी। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो रुंसारि जाजोब्बाय। बिथांनि गामिनि मुङा पटिकजान लांहिन तिनियाली कार्बि आंलं। 1979 मायथाइयाव बिथाङा मेट्रिक आनजादखौ उथ्रियो। 1986 मायथाइयाव PU आर्ट्सखौ उथ्रियो आरो 1988 मायथाइयाव BA आनजादखौ उथ्रियो आरो 1992 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA आनजादखौ उथ्रिसारो होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव बिथाङा लांहिन पामगाव HS स्कुलाव लेङाइ फोरोंगिरि साख्रि मावगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथां बसुमतारीनि थुनलाइयारि बिहोमाया ओरैबायदि। दोंसे लामा 2014। बेयो गांसे सुंद' सल' आरो गुबुन गांसे बिजाबा जाबाय मोनसे सिमां नेनानै 2018। बेयो गांसे खन्थाइ बिजाब। बाक्सानि गरेसराव BFDNS होननाय उदखारि हानजाया सासे फालांगिरिनि धोन दाबि खालामदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला कैलाश बर' होननाय सासे बर' फालांगिरिनियाव 10 निफ्राय 12 लाख धोन दाबि खालामनानै गांसे लाइजाम होलाङो होनना मोनथिनो मोननाय जादों। दाबिलाइजों लोगोसे गांसे जलंगायाव थरसे बेफ्रुग्राबो दोनलाङो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। खामानि मावग्रा सिख्लाया कैलाश बर'नि न'नि उनथिंजायनिफ्राय जलंगाखौ नुनो मोनो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दाबिनाय धोनखौ होआब्ला बुथारगोन होनना जानबुंनि गेजेरजों सिगिदों होनना मिथिनो मोननाय जादों। मेघालयनि राजथावनि शिलंआव मैया 5 दिसेम्बराव गार' हिल स्टेट मुभमेन्ट कमिटि सुंद'यै GHSMC आ गार'लेण्ड दाबिनानै दुलाराय मेघालय हादोरसाखौनो सोमावग्लुंहोयो होनना मिथिनो मोननाय जादों। बिग्रायारि हानजानिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आलादा रायजो गार'लेण्ड दाबिनाया बै ओनसोलाव थानाय गार' सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोलाव समनि सुस्रांजायै जेंना। उदालगुरि हरिसिंगायाव जानो गोनां मडेल कलेजखौ राजखान्थिगिरिफोरा गुबुन जायगायाव जायगा स्लाय होनो नागिरनायनि हेंथायै बिजोंनि गेजेरजों जायगानि मेलेमजिबि सुबुंफोरा बिबुंथि होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। भट होग्रा फारिलाइयाव मुंफोरा सेबखांजायै जाथायनि थाखाय आसामनि गोबां भट होग्रा मिरुफोराव भट होनो होआलाबासिनो गिदिं बोफिननो गोनां जानाय जाथाया दुलाराय आसामनि सुबुंफोरनि नोजोर बोदों होनना मिथिनो मोननाय जादों। भट होग्रा मिरुनि रोंदांसाफोरा फोरमायनाय बादिब्ला बेबायदि जाथाया आगोलनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे आगोसार जेंना। आसाम पन्चायत भटनि सेथि थोरफोनि भट होनायाव गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय हाबिलाल गामिनि भट होग्रा मिरुआव पुलिसजों सासे मानसिया आथिङाव गावजादों होनना मिथिनो मोननाय जादों। गावजानाय मानसिनि मुंखौ ज्ञानेन्द्र राजख'वा होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गावजानाय मानसिया सेखा हाजें लानानै भट होग्राफोरखौ दाननो होसोग्लुंनायल' नङा पुलिस मावदांसाफोरखौबो होसोदोंमोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों गलाघाटनिफ्राय जोंनि खौरांगिरि प्रसेनजित नार्जारिया। तेतिलिसरा गाव पन्चायतनि सिङाव थानाय 7 नं वार्डनि बेन्दोंआव थानाय नतुन मेजरिटी गामिनि सुबुंफोरा नगां डिस्ट्रिक्टनि बरहामपुरआव पन्चायत भट होनायखौ बयकट खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला ओनसोलाव बाबेनलांनाय समफोराव सोरखारा जेबो जौगाखांआरि खामानि मावाखै होनना पन्चायत भट होनायनिफ्राय गासै रायजो राजाया गोजानाव थानानै अजद फोरमायदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसाम हादोरसानि बुरलुंबुथुर दैमानि सायाव लुजानाय बगिबिल दालांखौ आसाम सोरखारा गुड गभर्नेन्स डे हिसाबै फालिनाय सान फैगौ 25 दिसेम्बराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बेखेवगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बगिबिल दलंआ भारतनि गोलावसिन रेल रड दालां आरो बुरलुंबुथुर दैमानि साहानि आरो खोलाहानि मोननै रुगुंखौ फोनांजाबगोन होननानै रेलवे बिफाननि मावदांसाया फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दालांनि लावथाया 4.94 किल'मिटार गोलाव। मोनथिनाय बादिब्ला 1997 मायथाइनि जानुवारियावनो भारतनि बारग' गाहाय मन्त्रि HD देवे गौड़ाया बे दालांनि बिथा अन्थाइखौ गायसनलांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दालां लुफुंनायनि खामानिया 2002 मायथाइयाव जागायजेनदोंमोन आरो बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीआ दालां लुफुंनाय खामानिखौ बेखेवलांजेनदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों।
देग्लायनि 2018 आरो 19 बोसोरनि पन्चायत बिसायख'थिनि भट होनाया बायदि बायदि जायगायाव मैया 5 डिसेम्बराव जानानै थांबाय। दुखुनांथाव खोथादि आसामनि गोबां जिल्लाफोरावनो 500सो बर' गामिफोरनि बर' सुबुंफोरा बे भट होनाय मोन्थाइनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। फैगौ 9 डिसेम्बर 2018 खालाराव अन्नाय सावथुनखौ मुम्बाइआव दिन्थिफुंसिगोन होननानै मोन्थिनो मोननाय जादों। सावथुन दिन्थिनो गोनां जायगानि बिथङा ओरैबादि: आदित्य बुके हल, वासी आम्बेडकर भवन, प्लट 62, गजानन महाराज मन्दिर सेक्टर 29, वासी निउ दिल्ली मुम्बाइनि खाथियाव। थांनाय 4 डिसेम्बर 2018 आव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव स्टेट अफिस खादि एन्ड भिलेज इन्डास्ट्रिज कमिसन गुवाहाटी आसामनि बानजायनायाव बेरे फिसिनायनि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि अवेरनेस प्रग्राम अन बी कीपिंग आन्डार हानि मिशनखौ बिसमुरि ओनसोलनि गासै मेलेमजिबि सानसुमा रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोबोद मेहेरगोनाङै खुंलाङो होननानै मोन्थिनो मोननाय जादों। बे मेलाव बाहागो लानो हादोंमोन फारियै जइन्ट सेक्रेटारि बीटीसी, जेनेरेल मेनेजार डीआईसी क'क्राझार, एसिस्टेन्ट मेनेजार डीआईसी क'क्राझार, एलडीएम यूको बैंक क'क्राझार, केवीआईसी डिरेक्टर आसाम आरो एग्रिकालचार अफिसार क'क्राझार बिथांमोनहाबो मैखोमै बाहागो लानानै मेहेरगोनाङै मेलखौ फोजोबो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। थारायबारि बातासिपुराव थानाय सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया गोजौ फरायसालिनि थाखाय गाहायाव होनाय लांदां मासिनि थाखाय लोगो फोरोंगिरि एसिस्टेन्ट टिचारनि आर'जलाइ आंख्रायनाय जादों। गोसो गुदुं बिनायसा बिथांमोना फोरमान बिलाइजों लोगोसे आर'जलाइखौ गथायनो नांगोन। लांदां मासिनि आयदाया फारियै सानखान्थि, इंराजि आरो हिन्दी। बिनायसा बिथांमोननि सोलोंथाइ माना गाहायाव होनाय बादि जानांगोन। 1 नं. सानखान्थि आयदायाव बीएससी एबा बीए इन मैथ्स पास जानो नांगोन। 2 नं. इंराजि आयदानि थाखाय बीए इन इंलिश पास जानो नांगोन। 3 नं. हिन्दी आयदानि थाखाय बिशारद प्रवीण इन हिन्दी पास जानो नांगोन। 4 नं. बिनायसा बिथांमोना बर' रावखौ आबुङै फरायनो लिरनो आरो रायज्लायनो हानाय जानांगोन। 5 नं. आर'जलाइखौ 29/12/2018 अक्ट'नि सिगां दैथाय हरनांगोन। 6 नं. 31/12/2018 अक्ट'आव बिनायसाखौ मोगामोगि लानाय जागोन। आर'जलाइ दैथायनायनि थङा ओरैबायदि: सिम गोरायुं नेहाथारि, सोरजि बाथौ आश्रम फरायसालि, थारायबारि बातासिपुर, 78111, सनितपुर, आसाम। गाहायनि जानबुं अनजिमाफोराव बिथांमोना सुलाद लानो हागोन। जानबुं अनजिमाफोरा जाबाय 9678235732 एबा 9101711789 एबा 8638555828। साख्रिनि रादाबाबो एसेनोसै। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन